खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि SBBodo News चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिटिआरआव गोदान प्रिन्सिपाल सेक्रेटारि काम चिफ एग्जिकिउटिभ अफिसार थिसनबाय आइएस पवित्र रामकाउन बिथांखौ बिटिआरनि गोदान प्रिन्सिपाल सेक्रेटारि काम चिफ एग्जिकिउटिभ अफिसार महरै थिसनबाय बिथाङा आसाम सरकारनि गुबुन गुबुन बिबान लानानै दंमोन जेरै इरिगेशन डिपार्टमेंट अफ हाउसिंग आरो आर्बान एफेयार्सनि सेक्रेटारि आरो उदालगुरिनि प्रभारी अफिसारनि बिबान लानानै दंखायोमोन बिथांखौ दा ट्रेन्सफार हरनाय जाबाय आरो बिटिआरनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि काम चिफ एग्जिकिउटिभ अफिसार महरै थिसननाय जाबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाकाथि बियाबनि आवदां बाजारनिफ्राय 2 नं ब्रह्मपुर थांनाय लामाया जोबोद गाज्रि सरकारा नायसनियाव रायजो राजाफ्रा गावसोरनो रां खांनानै लामाखौ बानायनानै लानो गोनां जादों रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला आवदां बाजारनिफ्राय 2 नं ब्रह्मपुर थांनाय लामाया जोबोद गाज्रि बे लामाजोंनो गथ' गथायफोरा फरायसालियाव थाङो जेराव बिथांमोनहा जोबोद खस्थ' मोननो गोनां जायो बिथांमोननि बेग आरो बिजाबफोराबो सिजोबो दैज्लां बोथोराव दैया जानजिसे जायो होननानै फोरमायथिदों बेनि अनगायैबो साइकेल मटर साइकेलफोराबो दिलिनो होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा लामानि गाज्रि थासारिनि थाखायनो रायजो राजाफ्रानो रायजो राजानि हाखौ बन्दकआव दोननानै आरो रां खांनानै लामाखौ एसे बानायनानै लानो गोनां जादों सिगांनि समावबो बिपिएफ सरकारा नायसनाखैमोन दानि इउपिपिएल आरो बिजेपि सरकाराबो जागोन होननानैल' खोथा होयो बिसायख'थियाव मदद होयोब्ला लामाखौ बानायनानै होनायनि खोथा होदोंमोन नाथाय दा बानायनानै होआखै बेनिखायनो सरकारा जाहाथे नायसनो बेनि थाखाय एमएलए लरेन्स इस्लारि बिथांनिसिम खावलायहरदों रायजो राजाफ्रा लोगोसे बिथांमोनहा फोरमायथिबावदों दि बिथांमोनहा सिगांनिफ्रायनो मोन्नैबो दोलोनो भट होबोदों आरो देरहाहोबोदों नाथाय दासिमबो जेबो मोनथायखौ मोननो हायाखै मोजां फरायसालि आरो मोजां जेबो सुबिदा मोनाखै जाय दुखुनांथाव लामा गाज्रिनि थाखाय बेरामिफोरखौ डक्टरनिसिम लांनायाव जेंना मोननो गोनां जायो बेनिखायनो जाहाथे सोरखारा नायसनहरो बेनि थाखाय खावलायहरदों रायजो राजाफ्रा सारअन्थाइ गावनायजों मैया सानसेयावनो फिन 4 सुबुंनि जिउ खहा 4नि मादाव सासेया बर' सुबुं मुङा गाला बसुमतारी बिथाङा चिरां जिल्ला खुंग्रिं सारागुरि गामिनि थागिबि फुंनि समाव जुब जुब अखा हानायनि जाहोनाव सारअन्थाइ गावनायजोंनो बिथांनि जिउ खहा जादों रिपर्टनि बायदिब्ला बे जाथाया फुंनि समाव जानो मोन्दों 7 रिंगासो समाव बिथाङा जेब्ला आबाद फोथाराव आबादनि थाखाय ओंखारलांदोंमोन बे समावनो बिथांनि सायाव सारअन्थाइ गावदों जायजों बिथाङा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों बिथांनि जिउ गोमानायखौ हाग्रा बिफाननिफ्राय खौरां लाफैदों आरो पस्टमर्टेमनि खामानिखौ मावदों जाहाथे सोरखारनिफ्राय अनसुंथाइ होनो हायो बेनि थाखाय न'खरनिफ्राय आर'जलाइ लादों होननानैबो फोरमायथिदों हाग्रा बिफाननिफ्राय मख'नो गोनांदि गाला बसुमतारीया 47 बोसोर बैसोनिमोन बिथांनि अनगायैबो बिश्वनाथ सारियालियावनो 2 सुबुंनि जिउ गोमादों मुंफोरा फारियै आनन्द खान्डवाल आरो रमेश खार रिपर्टनि बायदिब्ला सानैबो बिश्वनाथनि महालक्ष्मी टी स्टेटआव खामानि मावगासिनो दंमोन बेयावनो बिथांमोननि सायाव सारअन्थाइ गावदों जाथायनि उनाव ओनसोलनि सुबुंफोरा बिथांमोनखौ खाथिनि देहा फाहामसालियाव लांदोंमोन नाथाय थैबाय होननानै डक्टरा फोसावदों फारसेथिं हाइलाकान्दियावबो सासे आइजोनि जिउ गोमादों हाइलाकान्दी जिल्लानि काटलिचारा पुलिस थानानि सिङाव थानाय धलाई ओनसोलाव 38 बोसोर बैसोनि आइजोनि जिउ खहा जादों मुङा शेहना बेगम लास्कार बिथाङा जेब्ला फोथाराव मोसौ लायनो थांदोंमोन बे समावनो बिथांनि सायाव सारअन्थाइ गावदों जायजों बिथाङा थैनो गोनां जादों मणिपुराव सुस्रांजायै थासारि एसटि खथा होनायखौ लानानै दासिमबो थैनि बाना बोहैनाया जोबाखै मणिपुर रायजोआव फिन सागुखौ गावथारदों आरो साजिनि गोबाङा जोखोम जादों कुकी हारिनि हाथियार लाग्रा आफादा गुलि गावनायजों मिथि हारिनि सागुनि जिउ खहा जादों बे दुखुनांथाव आरो सोंखारि जाथाव जाथाया मणिपुरनि कांपकपि जिल्लानि आइगेजों गामियाव जादों गिर्जायाव थाथ'नाय समावनो गुलि गावदों जायजों सागुनि जिउ खहा जादों जाथायनिफ्राय रैखा मोननाय सुबुङा फोरमायथिनाय बायदिब्ला मिथि हारिनि सुबुंफ्रा रैखाथिनि थाखाय बादा लुनानै थानाय जायगायाव जानाय लोंनाय आदार हैनो थाखाय बिथांमोनहा थांदोंमोन अब्ला जुब जुब अखाबो हादोंमोन जेराव माखासेया गिर्जायावनो थालांदोंमोन बेयावनो कुकी हारिनि हाथियार लाग्रा आफादा गिर्जाखौ बेंखनफैदों आरो गुलि गावग्लुंफैदों जाय जाथायजोंनो सागुआ थैनो गोनां जादों आरो साजिनि गोबाङा जोखोम जादों जोखोम जानायफोरखौ उनाव देहा फाहामसालियाव थिसननाय जादों बेल' नङा दुथांफोरा गिर्जायाव गाग्लोबनायनि अनगायैबो बे ओनसोलनि एमएलए आरो रायजोनि केबिनेट मन्त्रि निमचा किपजेननि सोरखारि क्वार्टारखौबो अर सावनानै होदों
मख'नो गोनांदि मिथि हारिनो एसटि खथा होनायनि उनाव मणिपुर रायजोआव दाङाबाजि जानायजों दासिम सा 114नि जिउ गोमाबाय आरो गोबां सुबुंफोरानो न'फोरखौ सावनानै होजानो गोनां जादों। जाय थासारिखौ मिरु सोरखाराबो सामलायनो हायाखै। मिरुनि नखर बिफाननि मन्थ्रि अमित शाह बिथाङाबो मणिपुर रायजोआव थासारिखौ सामलायनो थाखाय दावबायफैदोंमोन, अब्लाबो दासिमबो मोजां थासारियाव लाबोनो हायाखै मणिपुर रायजोखौ, जेराव दाय गैयै सुबुंफोराबो दासिमबो जेराव मेराव बुथारजानो गोनां जादों। रायजोआव दैबाना लखिमपुर, डिमा हासाव, सिलचर बेफोराव दैबाना। रायजोनि दाब दाब जायगायाव गोबां अखा हागासिनो दङ। माखासे ओनसोलफोराव बारहुंखा आरो सारअन्थाइबो गावदों। जुब जुब अखा हानायनि थाखाय रायजोनि माखासे जिल्लाफोराव दैबाना जानायाबो जागायजेनबाय। आसामनि मोन 26 जिल्लायावबो गोबां अखा हागोन, जायनि थाखाय अरेन्ज एलार्ट फोसावदों। लखिमपुरनि नावबैसायावबो गिथावना दैबानाया बुखारनानै लांदों न' बां, मोसौ मैसो। नाथाय खाफाल मोजां, रावबो सुबुंनि जिउ गोमायाखै। सिंग्रा दैनि माथावरिया बायफ्लेनानै लामा सामा न' बां लोमसावहैदों, जाय गिथावना महर लादों आरो मेगननि नोजोरावनो मोसौ मैसो न' बां गासैबो बोहैलांदों। सुबुंनि जिउनि अनगायै जेबो रैखा खालामनो हायाखै। सि जोम, जानाय आदार, बासनपत्र गासैबो दैया लांजोबनायखौ दुखु फोरमायथिदों भुगिनांनाय दुखुथिया सुबुंफोरा। लखिमपुरनि अनगायैबो डिमा हासावआवबो दैबाना। दैया राजा लामा सायाव उसिफाव फैदों। सिलचर हाफ्लं थांनाय लामायावबो अखानि थाखाय हा गिसिगादों, जायजों माहारियारि राजा लामाया बन्द जानानै थानो गोनां जादों। बेफोरनि अनगायैबो आसामनि गुबुन गुबुन ओनसोलफोरावबो दैबाना जानाया जागायजेनबाय आरो बे माखासे सानफोराव गोबां अखा हाबावगोननि इसारा होदों, जायनि थाखाय आसामनि मोन 26 जिल्लाफोराव अरेन्ज एलार्ट फोसावदों आरो आसामनि अनगायैबो आसामनि सिमासे रायजो मेघालय आरो अरुणाचल प्रदेशआवबो अरेन्ज एलार्ट फोसावदों। मोब्लिब बिफाननि मन्थ्रि भि सेन्थिल बालाजीखौ इडिया एरेस्ट खालामदों। गोलाव सम सोंनाय फिननाय लानायनि उनाव आरो मन्थ्रि भि सेन्थिल बालाजी बिथांनि न'आव रेड खालामनायनि उनाव गोबां रां जाख्ल'नायनि केसआव तामिलनाडुनि मोब्लिब बिफाननि मन्थ्रिखौ इडिया एरेस्ट खालामदों। एरेस्ट खालामनाय समाव बिथाङा बिखा सानाय जानानै गारि सिङावनो उन्दुनानै थानो गोनां जादों। भि सेन्थिल बिथांखौ उनाव फाहामथायनि थाखाय चेन्नाइनिनो अमान्दुरार सोरखारि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों, जेराव बिथांनि बिखा सानायनि थाखाय बाइपास सार्जारि खालामनो गोनां जागोन होननानै डक्टरा फोरमायथिदों। ओजोंहाय मन्थ्रि भि सेन्थिल बालाजी बिथांखौ इडिया एरेस्ट खालामनायनि उनावनो बिथांनि दोलोनि अदेबानि DMK दोलोनि बिथांखौ मदद होग्राफ्रा देहा फाहामसालिनि मोखाङावनो इडि आरो गभर्नरनि हेंथायै खुद्रिदों। एरेस्ट खालामनायनि सिगांबो जेबो मिथिहोआखै होननानै मन्थ्रि बिथांनि बिसियाबो माद्रास हाइकर्टसिम थांदों। बेरेखा दोलो अदेबानि बिजेपिनि हेंथा तामिलनाडुनि गिबि मन्थ्रि MK स्टेलिन बिथाङा गोख्रों बिबुंथि होनायनि अखानायैनो बिथांनि मन्थ्रिखौ इडिया एरेस्ट खालामदों होननानै मिथिहोदों। गिथावना बिपारजय साइक्लननि थाखाय थाग थियारि जादों भारतजों लोगोसे पाकिस्तान हादरा। गिथावना साइक्लननि थाखाय गोबां अखा आरो बारहुंखा बारगोन। आरब लैथोनिफ्राय गुजरातआव फैगोन बे साइक्लना उनाव गुजरातनिफ्राय पाकिस्तान फारसे थांगोन। बिपारजय साइक्लना गुजरातनि सौराष्ट्र कुच ओनसोलाव गोहोम खोख्लैगोन, जायनि थाखाय बारहुंखा आरो अखा हानाया जागायजेनबाय। बे गिथावना बारहुंखानि थाखाय लैथो जिङाव थानाय 50,000 सुबुंफोरखौबो रैखाथिनि थाखाय गुबुन रैखाथि जायगायाव दोनहैखानाय जाबाय। बारहुंखाया ओरैबायदि गोख्रों जागोन जायजों गेदेर गेदेर दंफां लाइफांफोरा बायगोन, लोगोसे मोब्लिब खुन्थिया बायदिफोराबो गुबुनायनि आसा दं। रेलावबो खहा जानायनि आसा दं, जायनि थाखाय वेस्टार्ननि रेलवेआबो गं 95 रेलगारिखौ केन्सेल खालामबाय। रैखाथिनि थाखाय NDRF आरो प्रशासनाबो गासैबो थाग थियारि जानानै थाखानायखौ मिथिहोदों। गुबुन फारसेथिं जायनाखि बिपारजय साइक्लना गुजरातनिफ्राय पाकिस्तान फारसे थांगोन, बेनिखायनो पाकिस्तान हादराबो बेनि थाखाय थाग थियारि जानानै थाखानायखौ मिथिहोदों। रां जाख्ल'नायनि दायाव रायजोआव 2 लाट मण्डल हमजादों। शिबसागर जिल्लानि नाजिरा रेभिनिउ सार्कलनि लाट मण्डल दिगन्त बर'आ बिथाङा डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन टीमजों हमजानो गोनां जादों। ट्रेस मेप आरो लेन्ड हल्डिं होनायनि मुङाव रां लादोंमोन बिथाङा। बे समावनो रां लाफुबाय थानायावनो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन टीमनि आखायाव हमजानो गोनां जादों। बिथांनि अनगायैबो मरिगाव जिल्लायावबो लाट मण्डल हमजादों। मरिगाव जिल्लानि बरागाव रेभिनिउ सार्कलनि लाट मण्डल जालाल उद्दिन शेख बिथाङा NOC होनायनि मुङाव 20,000 रां दाबि खालामदोंमोन, उनाव रां लाफुबाय थानाय समावनो हमजानो गोनां जादों। नाव बेलथायनायजों 103 सुबुंनि जिउ खहा जादों। बे जाथाया नाइजेरिया हादोरनि खवारा स्टेटआव जादों। खवारा स्टेटनि नाइजार दैयाव नावजों दावबायारिफोरा फैगासिनो दंमोन, बेयावनो नावा बेलथायदों। नांनायनि गोबां सुबुं दैखांनायनि थाखायनो नावा बेलथायदों, जायजों 103 सुबुंनि जिउ खहा जानो गोनां जादों। मिथिनाय बायदिब्ला दावबायारिफोरा हाबानिफ्राय फैफिनगासिनो दंमोन, बे समावनो बे जाथाया जानो मोन्दों।
दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों